तो हेलो एवरीवन वेलकम बैक टू सिया ब्लग्स जोंहा नै माबायाव बेरायनो नागिरदों मा जायगा मोनलाय सरलपारा आंथ' थांफेराखै मालाय नै बिस्रा बेरायहैखांखानाय सिगाङावनो नाथाय थांसै आरोना बेरायनाय नायनोसै दिनै नानिमोनखौ लांफानो हाला मानो होनबा नानिया उन्दैद्राय ओमफ्राय देनां नानि देरबा लांसै आरोना बिसोरखौ बेरायनो आं दा जायगाखौ नायखानोसै लामाफोरखौ मिन्थिनानै थाखानाय बायदि जायाना होमबा डाइरेक्ट देनां आं बिसोरखौ लांनो हासिगोन आरोना यो बादि हेलो हेलो So guys, थांसै नै जोंहा सरलपारा we are coming. आइफनजोंसो खेबलायबावदों दिनै लोगोनि आइफन जोंहाथ' गैजाबाया नालाय माबायदि नुयो गाइस आइफनजों खिथाबानो जाबाय कमेन्टआव आंबो लागोन आरोना लासैनो फैसा गैया दा नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आइफनजों आइल' माथो क्लियार नङा लेट्स गो नायबाय थादों भिडिअखौ ओइलाय जोंना न'आव फैदों दा नै टमेट'खौ सालायदों जोंनि गामिनि टमेट' मनजि बिफांखौ आं सालायथ'ला गाखोनोसै भिडिअ खालामसै नै बिराद स्टेपल जायो भिडिअआ आइफनजों थ' गाइस दिनै अभार एटिटिउड जालायलायबावबाय आङो अभार आवाजफ्रानो अभार ओंखारलायबावबाय आरो खरालायनायाबाबो जाया मानो होनोबा आवाजआ हाबनो नागिरा ना नै बारजों दाबो सेसे फुफेसो होनलाजोब्बाय बे दिनै जोंनि गेंआव 250 गंनै आरो MT-15 गंसे मानो होनबा लिडारा जोंसो जाबाय बिसोर जोंखौ बेंग्रा सान्थ्रिफोर हाबजेनबाय मा जायगा मोनलाय बे माबा बिसमुरि मोनजेनबाय नै हाबजेनबाय बिथिं थांनांगौ आरोना गाइस बिसमुरिथिं नायनो हागोन दे गाइस भिउखौ नायजोबनो हागोन नै हाजोजोब सफैबाय आरोना जायगाया बरियालाय माइरे नायनो हागोन नै भिउफोरखौ खानायफ्रा नै जाथि जाजोब्बाय मानो होनबा हाद्रि बाला नांबोजोब्बायना ब्र'नि आइफनजोंसो खेबदों सासे ब्र'नि केमेरा बरिया जायो आरोना बेना क्वालिटिया नायनो हागोन नै गरमखाय बिराद मानसिफोर बेरायफैदों आरोना जोंबो गरमखायनो बेरायफैदों दिनै सानडे अफ मोनबाय नालाय ओंखायनो दिनै बेरायफैबाय आरोना दैफोरखौ नायनो हागोन नै बरिया माइरि नायनो हागोन नै ओरै जेरै मानसिजों क्वालिटिया बरिया ब्र'ना थाबायबाबो बिराद स्टेबल जायो नै हाजारखि समाव जेबो जाया भुटान नांजाबनाय आरोना बे सरलपाराया नोंसोरबो सोरबाफोर बेरायनोबा फैनो हागोन आरामसे इन्जय खालामफैनो हागोन फेमिलिजों बा लोगोफोरजों दैया ओरैबायदि गुसु आरोना हाजोनि दैसो बियो सान्दुं गोसाथार ओंखायनो जों साइकेलाव थांनो नागिरबाय ओरै सायाबो गैया नालाय बिफां सायायाव अबावबा एसे दसे थाहैनोसै सान्दुं नांजाबोबाय थानाय जाबायना दहायनिफ्रायनो आङो लाबोगौमोन जोंनि माबाखौबो नानिमोनखौबो नानिया उन्दैद्राय ओमफ्राय दा बिदि एथ' लंजार ओमफ्राय लामायाबो ओरैबायदि गाज्रि जायो साजाबाय सिनस्रि ओंखायनो लामायाव खेबबोनो मोनासै आरोना गाइस दा होमबा देखायनोसै नायबाय थादो भिडिअखौ थ' गाइस नायनो हागोन नै हाजोफ्रा भुटाननि हाजो आरोना बे मोनसेया जाहैबाय दागगारिथिं थांबाबो मोनहैयो बे हाजो हाला बिदिनो गेलेमफु टाउनथिं आरोना गेट पास खालामनानै दा नैबे जाहैबाय सरलपारा बेहा माबाथिं फैनांगौ आरोना बिसमुरिथिं ओरै हाबबोथारनांगौ दखानाव माबा लानो नागिरदों लोगोफ्रा नेपालिफोरजों आरोना मा बुस्थुआ ओइ साथा लाङोबा साथाया 200 नै बायसान्स सोरबाबो फैबाय बायोबा साथा नांगौबा 200 थाखानो लांनांगोन सान्दुंजोबना साइकेलमान गैया उफायबो गैया लानांगौबो जायो साथा लाबोलायबावबायसो जोंहा साथा 150 थाखा खमायथारा 1.5 घन्टा 2 घन्टाल'नो 200 थाखा बिदोंमोन 150 थाखानो लाबोबाय जों बिथावथारनानै
नै जोंना आसोलफ्रा दुगैनो नागिरबाय दुगैनोसैनो आं दुगैयालै नायगोनल' मोखां आथिं आखाइ सुफैबाय दा बिसोर दुगैनायखौ खेबसै आं एसे आसोलफ्रा हाबजेनबाय दुगैनो दैया दाहारथार गोग्लैबाथाय मोखां गन्थं मोननाय नङा आरोना अन्थाइया जंगार जंगारजोब नालाय गब्ल'दो दुगैदो भिउफोरखौ नायनो हागोन गाइस नै हाजोजोब जेरावबो नायनो हागोन नै हाजोफ्रा hey गाइस आं एकदम माबायावसो दंहैयो नै दा अन्थाइ गेजेरावसो गोजोब नै बरिया नुयो नै आसला दैयाव बरिया गुसुलै दैया माइरै थ' गाइस नै जों दाबो थांथ'वाखै आरोना ओमफ्राय अखासो हाबावबाय नै मानसिफ्रा खारला जोब्बाय मिथिबाय ना जोंहा सिजागासिनो आरोना बरिया जाबाय दासो बोथोरा अखा हाखांनानै अखा हाखांनानै दासो बरिया जाबाय माबायदि मोनदों फैनानै हो मोजाङै खिथा गोसो गोरबोयै मोजाङै नों माबायदि मोनमारदों बेखौ खिथा हिट मोनमारदोंथ' थगायाखैनो बिथाङा थारमाने मोजां मोनमारदोंनो फैनानै एक्सुवेलि आंबो मोजां मोनदों आरोना आंनि गोसो गोरबोजोंनो फैनानै बिथांबो दङ बे ब्र'निनो मबाइला आं दा बेनिजोंनो बानायदों आरोना आंनाथ' क्वालिटिया जाखाया थेवब्लाबो बानायदों 1 मिलियन साबसक्राइबार दं बेना भिभ'सनि फिथा आरोना फ्रा इन्जय खालामगासिनो आरोना नोंसोरबो भिजिट खालामफैनो हागोन जायफोर फैनो गोसो आरोना गरम दिनाव बिराद मोजां आरोना गोजां बोथोरावथ' आरो मा फैनो गोजां बोथोराव ओरैनो गुसुखा आरो गुसुसिन जाबावगोन आरोना इन्जय मोनो गोजां बोथोराव फैबा नाथाय बे दा गरमाव साबसिन जायो नाया नायनो हागोन नै बरिया आरोना दा ओमफ्राय गाइस आं खिथानो स्टार्टिङावनो जोंना बे हाबनायाव बेसेबां लायोमोनलाय 1 थाखा मोन ना 1 थाखा लायो आरोना माबायाव हाबनायाव गारि भाराया कारखौ मिथिया जोंना बाइकमोन नालाय 1 थाखा लायो ओमफ्राय बिदिनो गरमाव 500 थाखा नांगौ सारा एरि लायोबा 200 थाखा आरोना थ' गाइस जों फुरा इन्जय खालामबाय आरोना बे जायगायाव फैनानै दा जोङो थांनो नागिरबाय दसे थानानै नै जों थांनायखौ देखायला आरोना गाइस मानो होनोबा लामाया गोजौ गाहायजोंसो जेबो लाब गैया भिडिअ खेबनानैबो हाग्रा बिदिनो जेबो लाब गैखाया दा होमबा बेयावनो भिडिअखौ एन्ड खालामनो नागिरबाय आरोना दा नै नायनो हागोन आं खेबसे भिडिअखौ देखायबावनो नै नायनो हागोन नै ओरै मानसि गोगोम मानसिफोर दङ नै बैबो दङ आंनि लोगोफोर दङ आरोना बैहाय बैसोरो नुहुरनाया दा नै नायनो हागोन दैयाबो अखा हाखांनानैसो बरिया जाबाय आरोना अखा हाखांनानैसो बरिया जाबाय बोथोरा दहायथ' सान्दुं गोसासोमोन थेवब्लाबो ब्लग खालामबाय जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बिदिनो लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामनानै होबाय थाबानो जाबाय सापर्ट होबाय थाबानो जाबाय गाइस दे थेंक इउ